सिक्स शेड्यूल प्रिमियार फुटबल लीग बेयो नर्थ ईस्ट इन्डियानि मोनजि अट'नमास काउन्सिल एबा टेरिटरियेल काउन्सिल बेखौ लानानै जथायै खुंनाय जादों आरो बेखौ जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदा प्रमद बर' बिथांनि बानजायनायाव बिथांनि थुलुंगानायाव बिथांनि इनकारेजमेन्टआव जोंनि बिटिआर सरकारानो बेखौ बानजायदों आरो खोब मोजाङै मोनसे सोदांनाय फैदों होननानै जोंनि गोसोआव रंजाखांनाय फैदों। मानोना थांनाय 17 बोसोराव आं बेखौ गले गले बुंगासिनो दङ, जोंनि समाजाव जि गुबुंले थासारि सोमजिबायमोन, जोंनि इयुन जोलैया जौ जुवा ड्राग्सजों एडिक्शन जानानै जाबायदि मिसलिडेड जाबायमोन, बेखौ बोखांफिननो हानायनि मोनसे लामायाव फैबाय होननानै जोंनि बिमा बिफाफोरा, जोंनि मेलेमजिबिफोरा दिनैनि गेजेरावहाय सावरायसोलायदों। खोब गोजोननाय मोनदों। जिखियानो जाया, जों बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो लाबाय थानो हाथों, गुबुन गुबुन सिक्स शेड्यूलनि हेफाजाबै बा बानजायनायनि गेजेरजों, बेखौ जोङो मिजिंथिबाय। आरो फैगोन गाबोन दा हरनि अखानायैनो जोंनि जा जोबथा गेलेनाय जोलुर बादायलायनाय नर्थ ईस्टनि मोन 10 ट्राइबेल काउन्सिलफोरखौ लानानै जा ट्राइबेल सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगानायनि आरो मुलुगनां गेलेमु बिफानावहाय बाहागो लानो हानायनि जा इनकारेजमेन्ट मोनसे बादायलायनाय, बे गाबोन जोबथि सान। आरो फोथायनाय दङ रायजो राजानि ब्लेसिंस आरो बयनिबो हेफाजाब मोननानै जोङो गाबोननि सानखौबो मोजाङै मोजां खुंलांनो हागोन। आरो सार, आलासिया सोर फैगोन बिनि बागै? आरो आलासिया ओरैनो चिफ मिनिस्टार फैनांगौ दंमोन आसामनि, बिथाङा कनफार्म जायाखै। अब्लाबो सासे मिनिस्टार फैगोन बे कनफार्म जानानै दङ। गाबोन अखानायग्रोथोंसै, बाखि मोनथिगौनो नङा। सार, नायग्राफोरनिसिम आरो मा मेसेज होनो सार? नायग्राफोरनिसिम मोनसेल' मेसेज बेनो, फै जों बयबो लैहोर लैहोर बाहागो लालायनि आरो जोङो जोंनि इयुन जोलैखौ थुलुंगानि। मानोना जोंनि सरकारा दिनै सोलोंथाइ बिथिङावहाय बांसिन गोसो होदों, खिन्थु सोलोंथाइखौ जोङो स्ट्रंलि कम्पिटिटिभलि जुदि आवगायनोब्ला गेलेमु बिफानखौबो जोङो पेरेलेलि लांफानांगोन। होमब्लासो जोंनि जा देहाखौ फोसाबनायजों लोगोसे मेलेमखौबो जोङो अननो हायो। बेखौ दिनै जोंनि बाथ्रा नङा, बै समनि रोजा रोजा बोसोरनि सिगांनि ऋषिफोरानो बे बाथ्राखौ बुंनाय बाथ्रा। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।